Tini tangsalo titi edisi haponi luajung bai Khumulwngo dogmali hatiwa petrol pump lugoni bagai jangsawi zakha asalo phaimanjaka titi edisi haponi borom gnang CM Purno Chandra Jamatia borom gnang EM Komal Koloi borom gnang EM Chitranjan Deborma borom gnang EM Rajesh Tripura MDC Ganesh Deborma EDC ni CEO Nokare Assam Oil ni adong rok Padaw borom gnang CM Saka o petrol pump thokrinai rok buri rok no tongnai khorok burei tamoni hinba buri no joto jagao no okoloko khetoni jago haini bagi no buri rok ni buskango tlangnani bagai phan buri rok ni frungnani bagai omo hai luajimung nahar jaka hini kok sawi knarika aso simia asali pandaw borom gnang CM Saka phaini salogobo EDC amsayo CNG station petrol pump rok Phiyokgwi bagai wansujak tongo hinai जों दिनै पेट्रोल पाम्प खमलुंग पेट्रोल पाम्प होनै इनाग्रेशन खालायखा जोंनि एडिसि निनो जों ओ एडिसि नि पेट्रोल पाम्प इनाग्रेशन खायमनि यागलो जों अमम कायसे डेभलपमेंट नि पार्ट तानिखे जों अर जे फालै रेवेन्यू मानाय अमसिनि लुक्रंनि बांवै जों हामख्राय तांमानाय अम कायसे जोंनि रेवेन्यू नि कायसे पार्ट दै बोचों जोंनि एडिसि नि गोबां गारि चलै दं नैनि जिरानियाव मा पायो नैनि ते अन्यान्य जागायाव पायो दं माने जोंनि एडिसि नि हेड अफिस नि आ बोचों ताबक दिनैनि हयते यक्सने दै ओ लुकुराव आमसायनि लुकुराव खुमुलुंग एरिया नि नैनि जम्पै आमसायनि गोबां लुकुराव पेट्रोल डिजेल नानानि हिके आं जिरानिया एबा खेबा नैनि आगरतला फाइचिं खयरपुर रानी बाजार yang मुकला बागान अम हायो थांनानै ना दिनै जों अर सुदु जोंनि एडिसि एडमिनिस्ट्रेशन नि गारि सिमे अर थगनानै नायमानाय आबो हाया अम जनगणनि बाङै जतनि बाङै फियकजा जतनो अर पेट्रोल डिजेल पाइमानाय दिनैनि सिमी दै पियर दै काहाम कुनो केरोसिन रक मिक्स खायजा गरै अम हायखेनो मानाय तानि के गोबां जागा पेट्रोल पाम्प एलिगेशन जों नोगो जागा जागाव नो पेट्रोल ननि केरोसिन बुलजाक दं अम हायरक जों गोबां कमप्लेन रक नोगो गारि रक हानजांग अम हाय जे सोंथिनि अरनि एडिसि नि हयते जे चालक मानि अम हायखुनो एलिगेशन फाइगलाक फाइनै चालो गे अरनि लुकुरावबो गाना गिनि तंनाय रक हायनो गानावनो बेनिफिट मासनाय दैबो जोंनि एडिसि बो जों अरनि हयते किसा फाले जों रेवेन्यू आर्न खाइमासनाय जे तांनाय रक स्टाफ रक दैसिनि जों साकथारमानि बाय बरकबो साकथारखा अरनि सामं तांनाय रनो बिलाइखे हामबाय जोंनि अरनि जे दिनैनि सिमी अर इनाग्रेशन खाइमानि यागलो अर स्टाफ तंनाय रक बोरै रक मा नंनाय अर थग्रनाय हेके जोंनि बुबाग्रानि वानसौमों अर जत थग्रनाय जतनो बोरै रक नंनाय दिनै हयतो बरक सक फाइलिया फाइनै सालनि रक नंनाय अर बोरै बायनो चालक जानाय तानिखे जों बोरै रकनो माहाय जागाव इम्पोर्टेन्ट रनि नांगौ वुमेन एम्पावरमेन्ट जों गोबां जोंनि ससाइटियाव जों नोगो जोंनि बोरै रकनो जों इम्पोर्टेन्ट रमानि नोगिया अमाहाय जागा हिंखे सामं खायमेया फो अमाहायबो माथाया फो अमाहाय रक जे हलायमानि बरक रुटिन माफिक शिफ्टेड खे मॉर्निंग नि ड्यूटी ते इवनिंग नि ड्यूटी अमाहाय खे सलाय जागो और बोरै रकनो ड्यूटी खालायनो हामबाय जों चेष्टा खायनाय नैनि CNG और बरक शिफ्टेड खायनाय अरनि इंडियन ऑयल नि फाइछक फाइजा बरक सावो अरनिबो जदिउ स्पेस शॉर्टेज लैनो तानि हिंखे गाना गिनि तंनाय रक जोंनि एडिसि एबा गवर्नमेंट नि हा रक अकुपाइड खाय तंबायो हिंखे नायलायनाय और CNG जों रयमा खांखे दैबो हानाय बरकबो अफार खाय दङ CNG खायनायनि बागै खायनाय सालो जों CNG नावबो जों अरनिबो इनस्टल खालायनाय इनाग्रेशन खायफोरनि राव बहायनो फाइछक फाइफिनाय अबयसेनो जोंनि CNG और चालक खायफोर हंखे किन्तु जों बोसो अरनिबो नायलायनाय गारि रक हामानाय जादे हामाया जादे कारण प्रब्लेम हांखे तो जों और खाय लै लुकुरावनि समस्या आंफिनो खायनाय बा वान समं तरे दं खायबानि बा वान समं दं दै खुमलुंगो सिमिया जुदा जागा बोसों अमनि प्रोसेस संनानाय ब जागाव जोंनि तिप्रा सामसायो माहाय पेट्रोल पाम्प करै माहाय जागाव जों लुकुरावनो सुबिदा रनानि बागै जों आगौनाय